इउपिपिएल दोलोआ लिलि हटेलाव बाखि थानायनि थाखायनो दिनैनि दिनाव गोबां आसामनि दैदेनगिरिफोरजों जोगार जादों। थांनाय 5 बोसोर बै समाव सरखार दानाय समाव खम बिबाङाव देरहादोंमोनब्लाबो इउपिपिएल दोलोआ मानि थाखाय सरखाराव फैदों बेखौ बुङोब्ला बिथांमोना लाजिनांगोन। लिलि हटेलनि घटनाखौ बिथांमोना बावदों सानदों नामा, बुंनो हाया सानदों नामा? So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथां बयबो मोजां दं। स' मोनसे खोथा गुसु जादों बोथोरा, एसे गय जानानै रायलायनाय जागोन, निमाहा हो, जिखुनु जाया इम्परटेन्ट खोथा सावरायनांगौ दं। मानगोनां चरण बर' सारनिसिम कंग्रेचुलेसन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय मिनिस्टार पस्ट मोननायनि थाखाय। मोनखानांगौ आरो आसा दं मोनबावगोन। आरो जायफोर एमएलए बिथांमोना दिनै देरहानानै बिपिएफनिफ्राय केबिनेट मिनिस्टार मोनाखै बिथांमोननिसिमबो मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट, दुखु मोननांगौ, बोराबनांगौ, रागा जोंनांगौनि दरखार गैया। जा मोनो हाइकामान्डआ जाखौ होयो बेखौनो लानानै आवगायबानो जाबाय। बेजों लोगोसे ग्रोम ग्रोमै बिटिसिखौ मोजाङै सासन खालामनानै बयनोबो फुलफिल जानाय बादि खामानिखौ अर्थनैतिक बेबस्था, न'खरनि आर्थिक बेबस्था आरो सहाय बेखौ बानायनानै होबानो जाबाय। जथेस्थ' होमबानो डेभेलपमेन्टआ फैगोन। बेजों लोगोसे आइजो माहारिनिफ्राय सासेनाव सासे, बे आंनि गोसोनि बिबेक मोनदांथिसो दे, जाथारनांगौ नङा आरो आं डिमान्डबो खालामाखैबा बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे बुंनांगौ बेखौ आं बुंनो नाराखै। आंनि गोसोजों मोनदांदों आइजोफोरनिफ्रायबो सासे होयोब्ला मोजां जायो आरो आइजोफोरनि थाखाय बांसिनै खामानि मावनो हायो। बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दिनैथ' शपथ ग्रहण समारु दङ तेजपुराव, गोजोनथाव बाथ्रा। बेजों लोगोसे माखासे कमेन्ट्सफोर, बे कमेन्ट्सफोरखौ आङो गरायथिला, खुगाजों बुंनानै आङो नोंथांमोननो खोन्थानोसै। आङो स्क्रिनशटबो होला, दुखु मोनगोन। बिथांमोना बुंदों नोंथांमोना देरहाखाबाय, सिरि थादो, जाबाय सालायदो होनदों, नङा होमबा? आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा, इभिएम मेसिननि बाहादुरि। गोबाङा बुंहरदों, गोबाङानो इभिएमनि बाहादुरि होननानै, इभिएम मेसिननि। सोरबा डाइरेक्ट बुंदों भट खावनानैसो होनदों। दा आं बुंनि दिनैनि बे आंनि भिडिअनि गेजेरजों, देरहाखांनाया मानि सिरि देरहानाया माने सिरि? जोबजासिम बे 5 बोसोराव राजा जानानै थादोंबा सिरि राजा जानोसै नामा? सुब साब सिरि सोरखौबा गिनानै? रंजानांगौ, इन्जय खालामनांगौ, गोगोम गोरा गावबागाव सासननि पावारखौ दिन्थिनांगौ। बै समाव देरहाखांनानै इउपिपिएल दोलोआ मा खालामामोन? मा बिसोर सिरि थादों नामा? बाब, जायखौ मोनो बेखौनो दांलानाय, गावसिनिल' खोथा, जि गाज्रि मुं सुनाय हाग्रामा सारमोनखौ मुं सुबावासो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना। सिरि थानांगौ गैया, बे जाय देरहाबाय, जाय पावाराव फैबाय बे बेनि गोसो। आरो दिनै जेननायासो होख्रावसिन रायज्लायगासिनो दं। बेखौ जों मा सिरि गबस्रब नायनानै थानांगौ? आरो नोंनो जेननायानो एसेबां दुगाबा देरहानायाथ' नों दुगायानो जाखागोन ना, खुसिजों फुरथिजों। जामला नङा खिन्थु, पाब्लिकखौ एक्सप्लइट खालामनायनि थांखि नङा, पाब्लिकखौ जौगाहोनायनि थांखिसो दुगाया बेयावसो। नोंसोरबादि ओरैनो जानला मोनला दादागिरियाव नङा। बेजों लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय मा, इभिएमनि बाहादुरि। बिदि बांद्राय जानला मोनला बुंलानानै फोसावनाङा। जेनबाय नालाय जेनबाय, गनायनानै लादो। आरो इभिएमनि बाहादुरिबा बबेहाय मिस्टेक नुदों बेखौ टेस्टिमनि होदो, फोरमान होदो, जोब्बायबो। प्रुफ दिखाव, बात खतम। गैया, नोंथांमोना हायाखिसै।
दा नोंथांमोना बेबादि बुंबाय थादों आंबो मोनसे खोथाखौ बुंनोसै बै लिलि हटेलाव गोदो थांनाया बेनि बाखिखौ होनो हायैनिथ' नोंथांमोना जोगार जादों लिलि हटेलाव नोंथांमोना थांनाया मामोन बेखौ बावबाय नामा मालायखौल' बिराद बुङो गाइस बिनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमाय दिनै बारा गोबाव फैथ'ला बुंथ'ला दा नेक्स्टआव आपडेट मोनसे होबावगोन मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमाय थेंक इउ फर वाचिं लाभ